हल्दारफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जों साबायखर बावहरदों जे बिथांमोना दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव फोथायनाय लाखिदों। बिथांमोना जोंनो सा 11नि गेजेराव सा 10 सोद्रोमाखौनो देरहा होदों। सिगाङाव आनकन्टेस्ट माखासे देरहाखानानै दङमोन। दिनैहाय सा 11नि बाहाय माने इलेक्सन जादोंमोन। बाव 10 जों देरहानो हादों। 12आव 11 देरहानो हादों बावदों आङो। दा बेनि थाखाय जोबोद रायजोफोरखौहाय गोजोननाय बावहरदों आरो देरहानायफोरनो कंग्रेचुलेसन होदों। दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि जे बिटिसि सरकार बेयाव गोबां रायजो राजाफोर फोथायनाय लाखिदों। बिथांनि जे दाफामलु हाबाफोर ओंथि गोनां हाबाफोर जेरै सुपार 50 नोंथांमोना नुबाय सोलोंथाइनि फोथाराव गोबां खामानि मावनानै चिरां डिस्ट्रिक्टआ मेट्रिकनि आनजादाव जोबथा फारिलाइयाव थायोमोन। दा सेथि फारिलाइयाव आसामनि गेजेरावनो सेथि फारिलाइयाव फैदों आरो हायार सेकेन्डारिनि माने आनजादा जोंहा माने बुंनो थाङोबा बड'लेण्डनि जेसेबां जिल्लाफोर दं गाहायसिनाव थायोमोन। किन्तु देग्लाय बाक्सा डिस्ट्रिक्टआ सेथि फारिलाइयाव सफैनो हाबाय। बेबायदिनो गोबां खामानि बिथाङा मावगासिनो दं। बेफोर खामानिखौ मोजां मोननानैनो रायजो राजाफ्रा बयबो दिनै दले बले जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनदों आरो जोंनि बे समबाय समिति जेसेबां जागासिनो दं जोंनि बिटिआर ओनसोलाव गासैखौबो बुंनो थाङोबा 90% बारा समबाय समितिखौ जोंनि इउपिपिएल हान्जाया देरहाजोब्बाय। दिनै नैबे धाराखौनो लाखिनानै जोंनि भुमका समबाय समिति लिमिटेडआबो इउपिपिएलआ देरहानो हाबाय। इउपिपिएल बिजेपि एलायेन्सआ देरहानो हाबाय। बेनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनि गासिबो जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि लोगो नांनानै जोंनि नैबे भट गेलेनायावहाय जोङो देरहासार जानो हाबाय रायजो राजानि अननायाव। दा राजाफोरनिसिम आरोखि आं रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। जायखिया आङो नैबेखौनो बुंनो सानो जायखिया नैबे रायजो राजा दिनै अंशीदार बिथांमोनहा जोंखौ अननानै दिनै बे समबायनिफ्राय देरहासार खालामहरदों। ओंखायनो आसा खालामो बिथांमोननि जोंनि शेयार हल्दारफोरनि माखासे थालांनाय खामानि दं, जोबोद खामानि दं। मानो होनबा आगोल बै समावहाय बैसोर दस्रा सरकारमोन। बे समावहाय बिथांमोना माखासे जोंनि शेयार हल्दारफोरखौ माने खोमानानै दोनदों। माखासे माने थैनायफोरखौबो बिथांमोना थिखा होआखै। दा ओंखायनो जोङो दा बे जेखिनि थालांनाय, जेखिनि थैनाय आरो जेखिनि आगोल बिथांमोनहा दाननाय बेखिनिखौ जों गासैखौबो रायजो राजानि थाखाय जोङो बे जिनिसखौ जों खालामनानै लाबोफिनगोन, दिखोफिनगोन आरो रायजो राजा बयखौबो अंशीदार बिथांमोनखौ बे जायगायावहाय बेबादिनो भट गेलेनानै जाहाथे मोजाङै मोजां सालायनो हायो बेबादि सुबिदाखौ जोङो बिथांमोननो होलांगोन आरोखि।